Hi guys, welcome back to my channel. आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ आरोबाव बरायबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङैनो दं। आंबो मोजाङैनो दं। ओमफ्राय दिनैहाय आङो नोंथांमोननि सिगाङाव गोदान मोनसे भिडिअ लानानै फैलायबाय लोगोफोर। नोंथांमोना प्लिज अननानै आंनि चेनेलखौ सापर्ट खालाम ओमफ्राय आंनि भिडिअखौ बेबादिनो नोंथांमोना नायबाय था आरोना लोगोफोर। फैदो बिदिब्ला नोंथांमोना आंजों लोगोआव आङो आंनि बे गोदान मोनसे भिडिअआव आंजों नोंथांमोनखौ लांफानोसै लोगोफोर। स' बिदिब्ला थुदो नोंथांमोना आंजों लोगोआव। ओमफ्राय नैबे बिथाङानो जाहैबाय नै फट' लागासिनो मालायसो मा होनो बर' सिख्ला जादों मालाय बर' सिख्लाखा आरोना ओमफ्राय एकदम आदुमगारि जादों आरो नै मालाय जि फट' खेबगासिनो गावखौनो ओरै नाहरसाय हाय होनहरलाय खेबसे दा देखायगोन र' फुलनो गसंबा आङो डेन्जार फट' लागासिनोखा मालाय माने न'आव रावबो गैया आरोना लोगोफोर रावबो गैयि सान्सखौ नायनानै बिथाङा जि फट' लागासिनो बरिं लोगोफोर बेखायनो मा होनो बिदि फट' लागासिनो आरोना मा खालामनो मा मागोन होननानै ओमफ्राय दिनाबो दिनै बिराद मोजां लोगोफोर आङो नोंथांमोननो देखायनो र' थान्दानो नै नायदो लोगोफोर थान्दा अखा हानानै नै बेबादि जादों लोगोफोर बिराद मोजांनो हाद्रि हालाफ्रा एसे माबानानै दंथ'यो आरो नङाबाथ' नङा बिराद हाद्रि जायोमोन ना लोगोफोर दा अखा हानानै बिराद मोजां मोनबाय आरो बाय लोगोफोर नै लोगोफोर बोथोरा दिनैहाय अखा हानानै जि मोजां जादों आरोना थान्दानो एकदम गानफब जोमफब बेरायनायनि दिन जाथारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय जोंबो थांनो लुबैदों एकदम गुदुं गुदुं बुस्थु जानो लुबैदों आरोना लोगोफोर दिनैनि दिना बिराद मोजां जादों अखा हानानै दोमैलुलुनो ओमफ्रायो बिदिनो जि पक'रा मा होनो आलु चप चावमिन बायदिसिना जानो लुबैदों आरो गुदुं गुदुं नाथाय आंहा मोनजाया लोगोफोर आङो डाइटआव दङ आंखौ जाहोआनो बिनिखायनो एसे मोदोमाबो फुंबाय नालाय लोगोफोर बेखायनो एसे डाइटबो खालामनांगौ नालाय डाइटबो मेनटेन खालामनांगोन ना नङाबा बोरैथो मा होनो दख'ना गानबा ड्रेस गानबा बोरै फिट नुगोन ना लोगोफोर बिनिखायनो आङो डाइटआव दङ ओमफ्राय जानो लुबैबाबो आङो जाहैथारला आरोना लोगोफोर खिन्थु बोथोरा दिनैनि दिना बिराद मोजांमोन आङो दिनै मा खालामो नोंथांमोनजों एसे एनैब्लाबो शेयार खालामसै आरो लोगोफोर दिनैनि भिडिअखौ जागायनोसैलाय ना मा होनो लोगोफोर दा आङो मा खालामो बेखौनो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आरो लोगोफोर नै लोगोफोर आंना प्लाना बिराद फुराना जाबाय बियो आं गैयिनिफ्रायनो दङ आरोना लोगोफोर नै बियो बोरायबाय ओमफ्राय बेखौ गोदान गायस्लायना होदों ओमफ्राय नैबेखौ बेवाइमोननिफ्राय लाबोदों आङो आलासि जाहैबा ओमफ्राय जि मोजां जाबाय ओमफ्रायो नै बिथिंहाय एसे दंबावोमोन आरो बारायनाय बेखौहाय सासे लोगोआहायो मा होनो बिबाय नालाय हरबाय ओमफ्राय बिथिं दाबो एरनो रोङाखै आरो ओरै माबाबा मोजां नुसिगौमोन आरो लोगोफोर नैबाव एसे हालाला जानानै थाबाय ओमफ्रायो नैबे आंगुर बायदिखौ मा होनो आङो मादैमोननिफ्राय लानानै फैदों दायो नै जि मोजां खिलिबाय लोगोफोर मोजां ओरै देमग्लायलायबा बेखौ मोजां नुसिगोन आरोना माब्ला देरो हाथारला आङो खिलिबाय ओमफ्राय नैबेहा हालाला जाबाय ओमफ्राय जोंनाव मोनसे प्लान दंबावो र' लोगोफोर नैखौबो हास'ना होजोब्बाय लोगोफोर बोरायबायमोन ओमफ्राय दासो गोरलै गोरलै खिलिफिनदों ओमफ्राय नैबेखौ गायस्लायदों गोदान नैबेथ' बिबार जाहैबाय नै लोगोफोर नैबेनो बेयो मोनथाम कालार सोलायबाय थायो आरो बिलाइआ मानसिफ्रा सोरबा सानो मा होनो लेखा बिलाइ मानसिफ्रा सोरबा सानो बेखौ लेखा बिलाइ लोगोफोर ओमफ्राय नै बियो मोनथाम कालार जायो नै बिदिबो कालार नुदोंना ओमफ्राय एसे नैबे गोथां ओमफ्राय नैबे बिलाइ पिंकनो बेखौनो गायस्लायदों लोगोफोर ओमफ्राय फांसे नै नैबेयाव गायस्लायबावदों बैखौ
अखाफोरा हैनै लोगोफोर अखाफोर नुजादों अखासो थाइफ्रिबाय लोगोफोर नै दहाय अखा हानायनि दैस्लुंबो दङ नै एसे ओमफ्राय हाद्रिया खारदों आरोना लोगोफोर ओमफ्राय दिनैनि बोथोरा बिराद मोजां माने बेरायहैनानै रेस्टुरेन्टफ्राव गुदुं गुदुं जानायनि दिन ओमफ्राय जास्ट एभयड आरोना लोगोफोर लुबैबाबो माने थाथाबदो खावलायफ्रा बुजोब्बाय नालाय एसे डाइटआव थानो सानदों ओमफ्राय बेसेबांसिम हायो मिन्थिया ओमफ्राय आङो नोंथांमोननो खोन्थागोन लोगोफोर आंनि डाइट प्लानखौ ओमफ्राय दायो जों एसे लामासिम ओंखारफैदों नै न'नि लामासिम दिना बिदि जानानै दं नै लोगोफोर बिराद मोजां खुवा खुनाय बायदि नुलायदों नै नैबे ससेयाव जा मोजां जानानै दं लाइटआबो जोंबाय जोंना नै लोगोफोर मा होनो इभिनिं वाक खालामनो नागिरदों आरोना ओमफ्रायो बे अखाखौनो गिगासिनो आरो लोगोफोर मा होनो बयबोथ' थाबायखायो नालाय बेलासियाव मानसिफोरा थांलाय फैलायनो ओमफ्राय जोंबो एसे ओंखारनो सानदोंमोन ओमफ्राय बे अखाया दा लामायाव हाथेबायबा जोंहा खारबोस्लाबनो हानाय नङाना लोगोफोर साथाबो लांनो बादों बेलासियाव आखाइयाव लानानै बेरायनो बायोना लोगोफोर ओमफ्रायो जोङो थांनो ना थाङा न'नि खाथियावनो नै थांलाय फैलाय ओमफ्राय न'आवबो रावबो गैथ'वा आरोना फैबासो थांनो मोनगोन ओमफ्रायो थाब फैबा हामगौ सानगासिनो लोगोफोर ओमफ्राय फैगोन ना फैयाथाय मिन्थिया दाबो सफैया रावबो न'आवथ' एसे नेनांगोन ना लोगोफोर ओमफ्राय नै दायो न'नि जास्ट लामायावनो थांलाय फैलाय आरोना लोगोफोर ओमफ्राय एसे बैथिं थाबायलांनो सानदोंमोन रावबो गैया नालाय थानांसिगोन लोगोफोर जोंना बियाना जोंनो सुमफ्राम होफैदों गोदैथार गोथावथार सोरनिफ्राय लाबोआ नोङो बियान बियानखौ लांफानो माबाया बिमाया लांफैया सोरनिफ्राय लाबोआ फोजोंमोननिफ्राय जि गोथावखा थेंक इउ दे मुला लायदाव बाबाया मोनफैबायनो थांबा एसे थाबायबाय लोगोफोर नै फैनो मोनबाय जोंहा न'आव मानसि फैबाय नालाय नै लोगोफोर दायो थाबायै थाबायै डिस्ट्रिक्ट अफिसनि लामा मोनफैलायबाय लोगोफोर जोङो थाबायगासिनो जि मोजां थाबायग्लांनो बेलासियाव थाबायग्लांनो मोजां आरो दिनैथ' अखा हानानै जि मोजां जाबावदों दिना ओमफ्राय जोङो थाबायबाय लोगोफोर ओरैजाय बिफां सारि सारि आं देखायनो र' नोंथांमोननो बेक साइडखौ नै लोगोफोर नै लोगोफोर नोंथांमोना नायनानै लादो नै लामाया बिराद मोजां बिफां सारि सारि लाइट दङ बेलासियाव बिराद मोजां आरो थाबायनो लोगोफोर थाबायगासिनो नै जोङो न'आवबो मा खालामनानै थाबाय थानो ना लोगोफोर एसे थाबायबाय आरो बेलासिनि दायो जोङो थाबायग्रोनोसै दा न'आव सहैफिनबा भिडिअखौ लाफिनसै लोगोफोर दायो थाबायै थाबायै न'आव मोनफैफिनबाय जोंहा एसे बेरायग्लांनानै फैबाय आरो टाइमा 6:30 जाबाय दायो न'आव हाबनोसै मोनाबाय नालाय नै लोगोफोर दायो न'आव सफैबाय जोंहा मा होनो जोंहाथ' जेबो ओंख्रि संनाङा नालाय दहायनि साननियानो दंखाजोबो गरमल' खालामनांगौ जोंहा ओमफ्राय दा र' नायनोसै माबाफोर संनाय जाबावोबा नोंथांमोननो देखायनोसै संनाय जायाबाथ' बहा देखायनाय जाबावनो लोगोफोर नै जोंना ओंखामा मोनबाय दायो ओमफ्रायो ओंख्रि दंखानायखाय अनलि नै बे फान्थाव बाथोनखौ बानायबाय जोंना दहायनि ओंख्रि दंखायो आं नोंथांमोननो देखायनो र' लोगोफोर नै
बे दहाय साननि मटरजों फान्थाव ओमफ्रायो नैबे जाहैबाय आलु कबि लाब्रा ओमफ्राय नैबेयाव मा दंथाय बेबो लाफा बानायदोंमोन लाफा लोगोफोर जोंना दिनैनि दिना बिदिनो थांलायबाय आरोना दिनै सानसेनि दिना ओमफ्रायो दायो आङो भिडिअखौ बेयावनो दोनथ'नाय जासिगोन लोगोफोर नोंथांमोना चेनेलाव गोदानै फैदोंब्ला अन्नानै प्लिज साबस्क्राइब खालामनानै गालां अन्नानै लोगोफोर ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनोबा शेयार खालामनानै हो ओमफ्राय दिनै मोनाबाय लोगोफोर ओमफ्राय जोङो ओंखामाथ' मोनबाय दाहाय जानोसै लोगोफोर होमबा आं दिनैनि भिडिअखौ बेयावनो दोनथ'नोसै लोगोफोर स' थेंक इउ स' माच गाइस आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामनानै होबानो जाबाय स' थेंक इउ बाय बाय गुड नाइट